बिसिनि बंस'फ्रा बे राजामोन नालाय बे बेंटलनि राजाया ओमफ्राय बिनि न'खरनि मानसिया सासे बे जेठा मोनैया हिनजावा एखे न'खरनि बाखि गोसोखांबाय थायोना बे जेठानि हिनजावा थाङासै बे खोला दिगल जेठा औ जेठा बे मास्टारा मा खालामो ओरैहायसो बे ओरैहाय सानजाजोंसो बे औ फोनांलायनो दे थैलायलाया ससे फोनांनो नाङालै एसे गोजान गोजान थैलायलायानो दा फोनांलायखा गोजान गोजान सातबार खालायफेराना दैनिफ्रायसो रोंनांसिगोन माने बि जेठानि हिनजावनि बिमाजों बिनानाव आरो जोंहा बे फंबाय सासेयाबो लायदेनां आरो नोंना हरिब्रा एसे थाङा आखाइ हमलायदो आखाइ सानो गसंनानै जाबाय दाना बेसेबां फैसा गैया साब्रि नांगौना फानायनि